खुलुमबाय अरां ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सोलिफु दाननि गेजेरावनो जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ अरां ओनसोला सानफायाव 6000 रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव समायफ्लेगोन अरां ओनसोला 34थि अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो साखाफारा अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लांगोना मोखाङाव सोलिफु दाननि 21, 22 आरो 23 खालाराव सानथामनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनो गोनां अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि खामानि मावनाया दासिम 90% आबुं महर मोनबाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 24 गामिनि रायजो राजाफोरनि मदद आरो बाजाय आफादनि थाद'नाय गैयै खामानि मावनायजों मोनसे गाबगोनां रुफाथि फोरबो फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै लुफुंजानाय समायना बाथौ थानसालि आरो थानसालियाव हाबलांग्रा गाहाय दरखंखौ मोननो हानानै अरां ओनसोल नाङैनो जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ बेनि थाखाय बानजाय आफादा दिनैनि सानाव खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों जिखिनि मावनो लागा सम मथे बेनि थाखाय मावगासिनो दोङो नैबेयावहाय दिनै गामि गंनैनि बेदि मुवामारि गामि आरो मामोन मोनसे माइनावस्रि सुबानि गामि बिथांमोना नांदों सान्दुं गोसायाव आरो गावबा गाव जिखिनि मावनो लागा अलरेडि मावनानै गालांखाबाय आरो ग्रेजुवेलि माने मोनफा मोनफा गामिखौ लिंनानै मावहोबाय थादों बेखौ जोंहा जाबाय मुल मिटिङा 21 मार्च 2005 आरो जों बेखौ 15 तारिख अर्थात 15 मार्चनि भितराव गासैखौबो स्रांहै फोजोबना लानानै मोनसे जिरायनानै गोजोनै बे जोंनि जिथु खुंथाय सिलभार जुबली आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जिथु जथुम बेखौ गोजोनै फोजोबनो सानदों जोङो गुदै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लाफानानै माखासे जों गोदान आइटेम लाबोदों जेरै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा आं नुनायाव दासिमबो बा जिल्ला आफादा आसारि गोथारिफोरखौ लानानै जोंनि जिथु मिरु आफादनि गोथारि गाहाय गोथारि बेबायदि सेमिनार खुंनाय जायाखै जों अराङाव फैगौ 8 मार्चआव उदालगुरि जिल्लानि फोसावगुरु आरो जोंनि अरां आन्चलिकनि गासै आसारि गोथारि देउरिमोनखौ लानानै बेवहाय काशीनाथ स्वर्गियारि जोंहा गुवाहाटी बाथौपुरिनि गाहाय दौरि बिथांखौ लानानै जों सेमिनार मोनसे खुंनो लादों आरोबाव जों बे जिहेतु सिलभार जुबली बयबो थाइसेबाबो जोंनो रां हरदों ओंखायनो आरोबाव मोनसे थांखि लादों जों गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों बै 8 मार्चआवनो लिंहरनानै मानफालि गांसे होनानै जोंनि बे सिलभार जुबली खुंथायनि जोंनि लोगो बा बिथांमोननि गोसोखौ एसेबाबो गोजोन होनो थाखाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों आरो जों नैबे 18 मार्चआव जोंनि जि थानसालिनि गाहाय दरखं आरो थानसालिखौ बेखेवगोन आरो बे दरखंखौ बेखेवगोन जोंनि माजबाद समस्तिनि एमएलए बिथां चरन बर' आरो जोंनि गोथार थानसालि जितु गोदानै बेखौ बेखेवगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा आरो बेवहाय बै खालि जों खमैयावनो 4000निफ्राय 5000 बाथौसा सिबियारिमोनखौ बेवहा लाबोनो सानदों आरो बेवहाय आलो गोजोनै जोंनिनो सासे खाथि खालायाव थानाय मानसि मुस्रि अमर बरुवाया बिथाङा जेसेबांखिनि नांगौ जेसेबांखिनि मानसि फैगोन बेनि ओंखामखौ जाहोनो थाखाय रेडि जादों आरो फारसेथिं जोंहा 21 तारिखआव खाथियाव थानाय कल'नि टिचार कल'नि होनना बुङो बिथांमोना फुङाव रिफ्रेशमेन्ट हिसाबै लुसि पुरि गोथाव गुबुन हारिनि मानसिफोरा जाहोनो थाखाय रेडि जानानै दङ आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरा जेरै कुलिन हाजिर गाननाय दल दं बिथाङा गुटे थानसालि गोदानाव जिखिनि टाइल्स नांगौ
बेखिनिखौ होजोबदों। दा सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जों बर' आरो गुबुनारि गासैबो खौसे गोसो गोथारै जेरैखि हायो बे थानसालिखौ लुफुंनो हिसाबै बिथांमोनाबो रां राहा होदों आरो जोंबो बिथांमोननि जिथु मदद बेखौ लानानै दा आवगायगासिनो दं। गमा आर'जआव जोंहा 18 तारिखनिफ्राय 18 मार्चनिफ्राय ओनसोलारि अर्थात जोंनि उरां बियाबनिफ्राय बेयाव आर'जआ सानफ्रोमबो फुङावहा होनाय जागोन आरो बेयाव जों अलरेडि प्रग्रामाइज खालामखाबाय माने बिसोरखौ गामिफोरखौ थिसनखाबाय। बिनि अनगायै माने जों सरासनस्रायै ओरैबायदि सानदों 18 तारिखनिफ्राय आप टु 23 मार्चसिमहालागै लेथारिहाय माने एखेबारे बयबो जाहाथे बेयावहा बाथौ नोगोर बा बाथौपुरि बायदियै आलो गोजोन फैनानै जाहाथे बावनाय थिनाय नायनो मोनो गोजोनो बेबायदि खालामदों। आरो बेनि उनाव 21 तारिखआव 21 मार्चनिफ्राय जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों 23 सानहालागै मार्चहालागै जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों बेयावहा आर'जफोरखौ लानाय जागोन। अरां बिया बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ खुंनो लादों आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जितु बोसोरारि जथुम दा बे बानजाय आफादाव जोंहा बे रौता समस्तिनि डक्टर निलुत स्वर्गियारि आफादगिरि आरो आं मावफुं आफादगिरि बेनिफ्राय जोंहा चिफ कनभेनर हिसाबै जों लादों दैथुन दैमारिखौ। आं गोजोननानै बेखौ बुंदों दिनै जिखिनि टिम लानानै बानजाय आफादखौ दादों बा जिखिनि बियाब गौथुम दङ जोंहा बेनि गेजेराव आं बैसोआव रासिन। दा बै हिसाबै बिथांमोना आंखौ बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि होनानै लोगोआव लाफानानै आं थिननाय बायदि आं खावलायनाय बायदि ओरैबायदि हाबाफोरखौ मावदों। बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आंनि थाखाय बा उरां ओनसोलनि रायजो राजा बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थागोन। नोंथांमोनाथ' एसे गिदिंनानै नुबायानोसै नङा होमबा जे जों साखाफारा माबायदि लादों आरो दा दिनै जों माने बेखौ जों गोग्गायै बुंना लानो हायो रायजो राजाखौ लानानै फरायसा आफाद थुनलाइ आफाद आं एसे गोसोखांनो बावगारदोंमोन थुनलाइ आफाद आरो फरायसा आफाद। दा आं दोहैनो बुंखादों आं बैसोआव गोरा बे फरायसा आफाद आरो लाइमोन आफाद आरो थुनलाइ आफादनि जिथु दा बिबानगिरि बिथांमोना दङ यां मेन गोजा सोब भेरि यां बिथांमोना गोसो गोरबोजों 90% हाबा दा मावना होनायाव बा मदद होनायाव जों बानजाय आफादखौ आरो उरां बियाब बाथौ गौथुमखौ जथेस्थ' मदद होदों। बेनि थाखाय बिथांमोननो आं थोजासे साबायखर बावहरदों। जागोन। गिबियाव अरां बियाब बाथौ गौथुमनि जानानै गासै रायजो राजानि फारसे जोंनि गाहाम अनसायनाय सिबिनाय आरो मान बावहरनायखौ हरनाय जाबाय। जों मोनथिहोनो लुबैदों गोबां बोसोर नाजानायनि गेजेराव अरां बियाबनि थानसालिखौ देग्लाय जों नारा नाथाय लुफुंनो हाबाय। बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौखौ जों हामबायना बुंदों। लोगोसेयैनो रायजो राजाया जोंनो थानसालि लुफुंनायाव जाबायदि रां हरनानै हेफाजाब खालामबाय बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरदों। दायो जों रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय साखाफारा जाबाय। फैगौ 21 मार्च 21, 22, 23आव रुफाथि मायथाइ फोरबोनि थाखाय जों जिथु साखाफारा जादों बेवहाय गासै बिथिङाव रायदाव आफादनि मावथि बिथांमोना जथेस्थ' खामानि मावदों। बिनि थाखाय जथेस्थ' बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनाय बेखौबो जों नुनो मोन्दों। जिखिजाया जोंनि थानसालिखौ जोङो 18 मार्च मंगलबार खालि बेखेवगोन। बेवहाय जोंनि गाहाय दरखंखौ बेखेवगोन जोंनि माजबाद समस्तिनि MLA बिथां सरन बर' बिथाङा। बेनिफ्राय जोंनि थानसालिखौ गोदानै लुफुंजानाय जिथु थानसालि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिनो नेहाथारि बिथां गणेश दैमारिया बेखेवगोन आरो बेवहाय जर'खा आलासि हिसाबै थागोन जोंनि रायदाव आफादनि मासिगिरि आथिखालनि BTRनि EM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा जर'खा आलासि हिसाबै थागोन। बैदिनखालि गासै अरां हालामनि 24 गामिनि गासै रायजो राजाया बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो रायजो राजाखौ
बै दिनखालि जोंनिनो सासे दाफादार बिथां अमरेन्द्र बरुवा धनस्रिघाटनि बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ ओंखाम बोथिसे जाहोनो लादों। रुफाथि मायथाइ हिसाबै नोंथांमोना बियाबनि जानानै माबायदि बेयाव दिन्थिफुंनो दा साखाफारा जानानै दा रुफाथि मायथाइ फोरबो होननाय लोगो लोगो 25 बोसोर जालांबाय अरां बियाबनि बाथौ गायसनथाया। दा बेखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय गासै रायजो राजाया जेरैबायदि साखाफारा जादों जों नुनो मोनबाय। जों देग्लाय जोंनि गासै हाबाफारि धोरोमारि गौथुमनि जिथु हाबाफारि बेजों लोगोसेनो जों दिन्थिफुंसालि लादों। बे दिन्थिफुंसालियाव मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय हाथाय बाजार गासै बिथिङाव जागोन। जोंनिया मोनथाम थोरोबनि जागोन। मोनथाम थोरोबनि बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जों मोनथाम थोरोबनि लादों। मोनसेया जाबाय आरजनि खामानिया सोलिबाय थागोन, फारसेथिं जाबाय धोरोम गौथुमनि सावरायबाय थानाया सोलिगोन, आरो गुबुन फारसेथिं बे गौथुमाव रायलायनो बाहागो मोनै एबा आरजआव बाहागो मोनै गासै रायजो राजाया नैबेहाय दिन्थिफुंसालियाव मोसानाय मुसुरनाय बायदिसिना दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन। बेबायदि मोनथाम धोरोमनि जों बे मोनथाम खोलोबजों जोंनि बे रुफाथि मायथाइखौ जों गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै जों फोथायनाय लाखिदों आरो बिनि थाखाय जों दायो गासै बिथिङाव साखाफारा जाबाय। गोजोन्थों। बेवहाय जों मिन्थिनायाव जिल्ला गौथुमनिफ्राय जिहेथु जोंनो 2000नि बांसिन बाथौसाया बेवहाय फैगोन। बिनि अनगायैबो नायगिरि आरो जोंखौ थुलुंगागिरि हिसाबै गोबां रायजो राजा बेयाव फैगोन। जों मिन्थिनायाव दासिम 6000नि बारा रायजो राजाया बेवहाय सान हर जों बाहागो लागोनखौ जों मिन्थिनो हानाय जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770757550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।